जाबाय जिउआव नोंनि थाखाय नोंनि आंनि मिजिं सिमांनिफ्राय बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थुंगेसियो माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम दानायजों माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम दानायजों सोर मोनथिमोना सोरनि जिउआ बबे दिङाजों माब्ला दै बोहैलाङो साजोबलांबाय देहा मेलेमांनि रानफिनजोबलांबाय मोनथिस्लाबै समनि दाहार बुफायलांबाय थेर बेथेर अनागारियै बावनो आंनि साननाय
हाथासि समनि फाखना बबाव गोमालांखो बै गोदै बुब्लिया सोरनि गोरोन्थिनि थाखाय जलांखो अननायनि गोथार दौलेङा खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिरा गारनाया गोरलै मोनबा गारगौमोन हानाय नङा बावलांनो नों होनाय रादायखौ नोंनि बै रादायखौ हानाय नङा खोमोरनो नोंनि थिनाय सावगारिखौ नोंनि बै सावगारिखौ खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिरा गारनाया गोरलै मोनबा गारगौमोन
गोसो होबाय सिरि सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि सिरि नों मानि एबा दामानि नों बुजि एबा दा बुजि बेखौथ' नोंसो मिथिगौ नों गोसो होबाय सिरि सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि सिरि So my girl, this him answer. The wicked and me come tell you that. So my girl, this him answer. The wicked and me come tell you that. रायथिनो सानब्लाबो रायथिनो हाया फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया रायथिनो सानब्लाबो रायथिनो हाया फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया मेगन खनाजोंल' नायखोमा गोसो सिङावल' सानखोमा गावखौ बुरखायसै आं गावखौ बुरखायसै आं नों गोसो होबाय सिरि सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि सिरि थायोब्ला रायदावनो सानो खाथियाव मोनोब्ला लाजिनाय मोनो गोजानाव थायोब्ला रायदावनो सानो खाथियाव मोनोब्ला लाजिनाय मोनो आगानसे आगानै फावसायै बुंनांगौ बाथ्रायाबो लासै लासै गोरबोआवनो खामग्लिफिनो नों गोसो होबाय सिरि सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि सिरि नों मानि एबा दामानि नों बुजि एबा दा बुजि बेखौथ' नोंसो मिथिगौ नों गोसो होबाय सिरि सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि सिरि So my girl, this him answer. The wicked and me come tell you that. So my girl, this him answer. खबाम आंनि मेथाइनि नोंनो बारफु गेवलां बिबार आंनि गोसो बागाननि
आंनि नोङो गोरबो जिउ आंनि नोङो रैसुमै खबाम आंनि मेथाइनि नोङो सुजुबाय आं बिबार निलु सुजुबाय आं बिबार निलु गोसो मन्दिराव गानहोनो नोङो फैगोन जुलि समाव फैगोन जुलि समाव नोङो रैसुमै खबाम आंनि मेथाइनि नोङो सना अन्नायनि लैथोआव फैलासेम जानानै नों आंज्लेदा फोनांसै गोसो मेगनखौ आंनि दाखालायसै नों आनि थानि आंज्लेदा फोनांसै गोसो मेगनखौ आंनि नोङो रैसुमै खबाम आंनि मेथाइनि नोङो बारफु गेवलां बिबार आंनि गोसो बागाननि आंनि नोङो गोरबो जिउ आंनि नोङो रैसुमै खबाम आंनि मेथाइनि नोङो
राजाखौ मेगनाव हाद्रि सारनानै सोरजिगिरिखौ सानैजों साखि दोननानै खाफालनि सिन्दुरखौ नोंनो आंबो होआसै बोसोर जिउनि नोंबो आंनि लोगो जायासै बोहैनाय बुहुमाव दैमुनि दै बादि हाजोनि बोहैग्लायनाय दै बादि अराय थांनानै थानायनि जान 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 नों आंनि जान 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 नों आंनि जान बिखानिनो बिखानिनो गोरबोनिनो जिउ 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 नों आंनि जिउ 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 नों आंनि जिउ